लाइ मैगं लाइ मैगंखौ मेसें बोथोराव मोननाय जायो। जों बयबो लाइ मैगंखौ जानो मोजां मोनो आरो बेखौ अमा बेदरजोंबो जानो जोबोरैनो गोथाव। नाथाय लाइ मैगंखौ बयबो जानो मोजां मोनोब्लाबो खायफा बिनि सिङाव थाखोमाना थानाय गुनखौ मिथिया जानो हागौ। लाइ मैगंआव गोबां गुनफोर दं जाय जोंनि देहानि थाखाय गोबां मुलाम्फा गोनां। लाइ मैगंआव गोबां निउट्रियेन्ट्स, फाइबार, भिटामिन, एन्टिअक्सिडेन्ट आरो मिनारेलफोर थायो जाय जोंनि सावस्रिखौ जौगाहोनो हायो। लाइ मैगंआ बिखानि बेरामनि खैफोदखौ बाङाइ खालामो आरो कलेस्टेरलनि थाखोखौबो बाङाइ खालामो। बेयाव थानाय भिटामिन केआ बेगेंफोरखौ मोजाङै लाखिनायावबो मदद खालामो आरो अस्टिय'प'रसिसखौबो होबथायो। लोगोसे बियो मेगनखौबो गोग्गो लाखिनायाव मदद खालामो। नाथाय बेखौ जाबाय थानायाबो नोंथांनि सावस्रिखौ खहा खालामनो हागौ। लाइ मैगं लाइ मैगंखौ मेसें बोथोराव मोननाय जायो। जों बयबो लाइ मैगंखौ जानो मोजां मोनो आरो बेखौ अमा बेदरजोंबो जानो जोबोरैनो गोथाव। नाथाय लाइ मैगंखौ बयबो जानो मोजां मोनोब्लाबो खायफा बिनि सिङाव थाखोमाना थानाय गुनखौ मिथिया जानो हागौ। लाइ मैगंआव गोबां गुनफोर दं जाय जोंनि देहानि थाखाय गोबां मुलाम्फा गोनां। लाइ मैगंआव गोबां निउट्रियेन्ट्स, फाइबार, भिटामिन, एन्टिअक्सिडेन्ट आरो मिनारेलफोर थायो जाय जोंनि सावस्रिखौ जौगाहोनो हायो। लाइ मैगंआ बिखानि बेरामनि खैफोदखौ बाङाइ खालामो आरो कलेस्टेरलनि थाखोखौबो बाङाइ खालामो। बेयाव थानाय भिटामिन केआ बेगेंफोरखौ मोजाङै लाखिनायावबो मदद खालामो आरो अस्टिय'प'रसिसखौबो होबथायो। लोगोसे बियो मेगनखौबो गोग्गो लाखिनायाव मदद खालामो। नाथाय बेखौ जाबाय थानायाबो नोंथांनि सावस्रिखौ खहा खालामनो हागौ। लाइ मैगं लाइ मैगंखौ मेसें बोथोराव मोननाय जायो। जों बयबो लाइ मैगंखौ जानो मोजां मोनो आरो बेखौ अमा बेदरजोंबो जानो जोबोरैनो गोथाव। नाथाय लाइ मैगंखौ बयबो जानो मोजां मोनोब्लाबो खायफा बिनि सिङाव थाखोमाना थानाय गुनखौ मिथिया जानो हागौ। लाइ मैगंआव गोबां गुनफोर दं जाय जोंनि देहानि थाखाय गोबां मुलाम्फा गोनां। लाइ मैगंआव गोबां निउट्रियेन्ट्स, फाइबार, भिटामिन, एन्टिअक्सिडेन्ट आरो मिनारेलफोर थायो जाय जोंनि सावस्रिखौ जौगाहोनो हायो। लाइ मैगंआ बिखानि बेरामनि खैफोदखौ बाङाइ खालामो आरो कलेस्टेरलनि थाखोखौबो बाङाइ खालामो। बेयाव थानाय भिटामिन केआ बेगेंफोरखौ मोजाङै लाखिनायावबो मदद खालामो आरो अस्टिय'प'रसिसखौबो होबथायो। लोगोसे बियो मेगनखौबो गोग्गो लाखिनायाव मदद खालामो। नाथाय बेखौ जाबाय थानायाबो नोंथांनि सावस्रिखौ खहा खालामनो हागौ। लाइ मैगं लाइ मैगंखौ मेसें बोथोराव मोननाय जायो। जों बयबो लाइ मैगंखौ जानो मोजां मोनो आरो बेखौ अमा बेदरजोंबो जानो जोबोरैनो गोथाव। नाथाय लाइ मैगंखौ बयबो जानो मोजां मोनोब्लाबो खायफा बिनि सिङाव थाखोमाना थानाय गुनखौ मिथिया जानो हागौ। लाइ मैगंआव गोबां गुनफोर दं जाय जोंनि देहानि थाखाय गोबां मुलाम्फा गोनां। लाइ मैगंआव गोबां निउट्रियेन्ट्स, फाइबार, भिटामिन, एन्टिअक्सिडेन्ट आरो मिनारेलफोर थायो जाय जोंनि सावस्रिखौ जौगाहोनो हायो। लाइ मैगंआ बिखानि बेरामनि खैफोदखौ बाङाइ खालामो आरो कलेस्टेरलनि थाखोखौबो बाङाइ खालामो। बेयाव थानाय भिटामिन केआ बेगेंफोरखौ मोजाङै लाखिनायावबो मदद खालामो आरो अस्टिय'प'रसिसखौबो होबथायो। लोगोसे बियो मेगनखौबो गोग्गो लाखिनायाव मदद खालामो। नाथाय बेखौ जाबाय थानायाबो नोंथांनि सावस्रिखौ खहा खालामनो हागौ।